खन्थाइनि मुङा माब्लाबा फैफिनगोन नों नेनानै थानाय नांगौ समा माब्लाबा फैफिनगोन लोगो अब्ला जाफिनगोन नोंनिनो गोनांथि आरो आंखौबो नों बुंफैफिननांगोन थुबावदो नोंबो होननानै जेसेखि दुंखावा मानो सानजौफुआ फुंनि बाराथ' अराय सदेमानो बारो हरखौ खोमसिया जेसेखि साग्लोबा मानो फुङाथ' होफिनखागोन अराय सोरांनिनो रादाब नंगौ लोगो नंगौ समा नांगौ समावनो जों मिथिस्लाबै सफैफिनथारगोन थांखांनाय समा मालाय बहाथो गाज्रिमोन बैसागुआव बैसागु मोसानाय दैज्लाङाव दुब्लि दुब्लि माइ गायनाय सना बिदां बायदि थायनाय माइया गासै दुब्लिखौनो सना गाब गाहोनाय नांगोल जांख्रायाव दाहोना रुवाथि माहाजोन बयबो हाब्रु सारलायनानै रंजानाय थांनाय समा मालाय मानोथो मोजां नङामोन गासिबो दंखाजोबोमोन खावख्लाबसेल' अख्राङाव दाखिनाय साग्लोबगासे गोसोम जोमैनि गाबजोंनो आथिखाला नोंना बेले बेजे जादों जानांगौ गोजाम गियाना गोदान गियानजों साग्लोबजाफैनायावनो सानदों जानांगौ नोङो गासैबो जोबफैजोब्बाय होननानै एफा मोजाङै दाना लाखानाय जिउनि फारिफोरखौ गोदान दोरोंफोरा उल्टां फाल्टां खालामफैजोब्बाय होननानै नों जोबोद बोरमाफोर जादों जानांगौ गोरबो आरो मेलेमफ्रा दा गोरोबलायै जादों जोगोर मोनसेखौनो नोंनि आंनि होननानै सेलायलायनायनि जुजिलायनाय जादों आथिखालखौ नायनानै बयहाबो गिनाय मा फैगौआखि आथिखालनिफ्राय गोब्राबसिन जायमारगोन नाथाय गिनानै मालाय बाहाथो दङ फैनांगौआथ' फैखागोन बोरै एरखेनो हानो समाथ' गावनि फाखनाव गावनो गाव गिदिं खनबाय थायो आरो जोंखौबो फिदिंफायो बेनि गेजेरावबो जों गाव गावनि लामाजोंनो थाबायलायबाय थानो नाजायो नांगौ समालागै लोगो गावनि समावनो फैफिनखागोन गावनि जागायगुदि बिन्दोखौ गोसो बोफिनो दोन बिब्दिनो बियो बिब्दिनो गोजोन्थों।